जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बानजाय आफादजों खुंफुं बे बादायलायनायनि दिनै जोबथा बादायलायनाय बे जोबथा बादायलायनाय हाबाफारिखौनो सामलायनाय दखरा आफादनि मानगोनां आफादगिरि एमएलए हिरन बसुमतारी मानगोनां बिथां बे हाबाफारियाव गोबां आलासि बाहागो लाफैदों आरो नैबे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया जाबाय थानो हादों बा मोगथां महर मोनदों होननानै बुङोबा बेयाव मोनसे बानजाय आफाद दङ बे बानजाय आफादनि मानगोनां आं गोबां बाथ्रा बुंनाय नङा दा बेयाव आलासिफोरनि गेजेराव नुनायावबो जोबोद फिसा नुस'हरनायबो नङा आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बेयाव फैला आदा दंफैयो दा बयबो सानगोन फैला आदानि फंसे बाथ्रा खोनायोबा मोजां जागोन दा बेनि थाखायनो आङो गोबाव सम लानाय नङा आरो समारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय सोमावसारनायाव जाय बिथांमोना गाव गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोननि सोरगोआरि आलो गोजोन जिउमानि थाखाय इसोरनाव आरज गाबबाय दा नैबे जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाया आंनि बुजिनायाव गुबुन जोलुर बादायलायनाय बेबायदि जेबो नङा बे बादायलायनाया सासे मुंख्लंनि मुङाव जादों जाय मुंख्लङा जाय बिथाङा गावनि बयनिख्रुइ गेदेरसिन बयनिख्रुइ बांसिन बयनिख्रुइ आंगोसिन बे जिउखौनो दान होनानै माहारिखौ सिबिलांबाय दा बिनि मुङाव दिनैनि बे जोलुर बादायलायनाया जादों दा बिनि थाखायनो बे जोलुर बादायलायनाया गुबुन बादायलायनायजों समान नङा होननानै आं सानो दा बेयाव दिनैनि बे जोलुर जि बादायलायनाय बे बादायलायनायनि गेजेरजों हयथ' दुलाराय बर' फरायसा आफाद जमदुवार दखरानि दा बिथांमोननि गेजेराव बे सानखांनाय फैदों जानांगौ जि जसेफ बसुमतारी बिथाङा माहारिनि थाखाय जेरैबायदि मावनानै होलांबाय दा बिथांखौ जोङो अराय गोसोखांनांगोन अराय सिबिनांगोन आरो बिथांखौ जोङो अराय खुलुमनांगोन हयथ' बिनि थाखायनो बिथांनि मुङाव नैबे जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ लानाय जादों दा बेयाव जोङो मुंख्लं जसेफ बसुमतारीजों लोगोसे जेसेबां मुंख्लं दङ बर' माहारिनि मुङाव जिउ बांलांनाय बे बिथांमोननि जि मुंख्लं जानाय बे मुंख्लं जानायखौ जोङो बावनो मोननाय नङा मानोना बे मुंख्लंफोरनि थाखायनो जोंनि दिनैनि जोङो नैबे अबस्थायाव दिनै जोबोद मोजाङै दङ होननानै बुङोबा बे मुंख्लंफोरनि थाखायनो दङ जोङो बिथांमोनखौ अराय सिबिनो रोंनांगोन मानोना बिथांमोना जेरैबायदि मावलांबाय बेबायदि हाबाखौ जोंनि आंगोआबो हयथ' गोबां समाव जोंनो मावनानै होआखै दा नैबे मुंख्लंफोरखौ जोङो अराय गोसोखांनो रोंनांगोन मानोना बिथांमोना गावनि बिमा बिफा गावनि बिसि फिसा गावनि गासैखौबो नागारलांनानै जोंनि थाखाय मावनानै होलांबाय दा बिनि थाखायनो जोङो बे मुंख्लंफोरखौ अराय गोसोआव लाखिबाय थानांगोन अराय सिबिबाय थानांगोन अराय खुलुमबाय थानांगोन दा बे दिनै जि जोलुर बादायलायनाय जादों बे जोलुर बादायलायनाया जों बयबो मिथिखागौ बे जोलुर बादायलायनायाव लस जानाय होनाय जेबो जिनिस गैया सासे गेलेगिरिया जुदि जोबोद मोजां गेलेलांबाय थानो हायोबा जोबोद गोसो होनानै बे गेलेगिरिया गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि जिउ राहा दानानै लानो हायो बेबायदि बिदिन्थिया गोबां दंसै दिनै बुंनो थाङोबा बर' हारियाव मुलुगनां गेलेनाय इन्टारनेशनेल गेलेनाय हलिचरन नार्जारी बा सिगाङाव बेबायदि दंमोन बिराद ब्रह्म दा बेबायदिनो दायो स्टेट लेभेलाव गेलेनाय बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनाय गोबां गेलेगिरिफोर दंसै जाय बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहाखौ दानानै लानो हाबाय दा बिनि अनगायै जिउ राहा गेलेनायनि गेजेरजों जायाब्लाबो बे गेलेनाया साख्रि बाख्रि मोननायाव गोबां हेफाजाब होदों जोङो बयबो मिथिगौ बे साननैसोआव मास बिमुंफ्रा जुदि सोरबा मोनदों होननानै बुङोबा बेयाव मेक्सिमाम खेला गेलेगिरि आरो बिथाङा ओनसोलखौबो सिनायथि होदों ओनसोलजों लोगोसे हारिखौ सिनायथि होदों रायजोखौ सिनायथि होदों आरो हादोरखौ सिनायथि होदों जोङो दिनै हलिचरन नार्जारीखौ गोग्गायै बुंनो हायो दा बिथाङा बर' माहारिखौ दिनै मिथिसार होबाय आसामनि बबेबा जायगायाव बर' होननाय मोनसे जाथि दं आरो बे जाथिनिफ्रायनो हलिचरन नार्जारी दिनै इन्टारनेशनेल बुहुमनां जोलुर गेलेनायाव बाहागो मोननानै दङ दा बिथाङा जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खामानि मावनानै होलांबाय दा बिनि थाखायनो जोंबो जुदि जोंनि जेसेबां दा गेलेगिरिफोर दङ उन्दैनिफ्राय लानानै जेसेबां गेलेगासिनो दङ बिथांमोनाबो गोसो होथाबनानै जुदि गेलेलाङोबा आरो मोनसे समाव नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हानाय जाहैयोबा बिथांमोनाबो बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो जोंनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनाया दसेनि उनाव जासिगोन
दा बेयाव आङो मोननैल' फिसा फिसा बाथ्रा बुंनानै फोजोबगोन बे जाबाय जोलुर बादायलायनानै जाय समाव ड्राग्स जायोमोन बे मानसिया जाय समाव मबाइल नायबाय थायोमोन जाय समाव गाज्रि खामानि मावोमोन बे समाव 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय बिथाङा बे खामानिखौ मावनाय नङा दा बिनि थाखायनो खेला गेलेनाया सासे मानसिखौ गाज्रिनिफ्राय मोजांबो लाबोनो हायो आरो बेसेबांबा गिदिर बिदिन्थि दङ भारताव सुनील होननाय सासे गेलेगिरिया सिखावमोन जाय मानसिया सिखाव खावनानै जेलाव हाबोमोन न'आव फैयोमोन जेल आरो न' एखे जाबायमोन बे मानसिया सानसेखालि सासे कचारा उन्दै गथ'फोरखौ खेला गेलेनो लांनायाव लामायाव नुनानै सोंबाय जाहैबाय जोंखौबो खेला गेलेनो होगोन नामा कचारा बुंबाय गेलेनो होगोन कचारा सोंदोंमोन नोंसोर खेला गेलेगोन नामा बिसोर बुंबाय सिखावा गेलेहोगोन नाथाय फैसा होनांगोन जाबाय बिनि उनाव कचारा बुंबाय होसो थाइबा सेकेन्डआव थाइनै थाइथाम बेबायदि होयै लास्टाव फैसा होनाया जोब्बाय आरो सुनीला खेला गेलेनायाबो जोबफिनबाय दा सिखाव खावबाय जेल जाबाय न'आव थांबाय बेबायदि जालायबाय बिनि उनाव सानसेखालि सुनीला गावनो सोंबाय कचारखौ जोंखौ खेला गेलेनो होगोन नामा कचारा बुंबाय खेलाखौ गेलेनो होगोन नाथाय फैसा होनाय जानाय नङा सुनीला बुंबाय जागोन जोङो खेलाल' गेलेनोसै जाबाय बे मानसिया खेला गेले उनाव भारतनि नेशनेल टीमाव भारतनि सासे गेलेगिरि जानो हाबाय सासे सिखावनिफ्राय सासे भारतनि फुटबलार गाज्रि मानसिखौबो मोजां लाबोनो हायो मोजाङाव दा बिनि थाखायनो खेला गेलेनानै जाफुंसार जेबो जानो हायाब्लाबो किन्तु गाज्रि मानसिखौ मोजां खालामनो हानाय बा गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव दोननो हानाय बे खामानिखौ मावनो हायो बे खेला गेलेनायाबो आं गोबां बाथ्रा बुंनाय नंला जा नायनो बिराद माने फाइनालबो जाबाय गोसोआ गुदुं जाबाय जोङो बयबो बुजिदों आंबो नायनो लुगैनाया हामथारला दा जियानो जाया मानो जोङो बे मुंख्लंफोरखौ अराय गोसोखांनांगोन जोंनि प्लेयारफोरखौ जास्ट मोननैसो बाथ्रा खावलायगोन जोंनि प्लेयारफोरखौ गोबां समाव नुबाय गाज्रि जामोन खेला गेलेनायाथ' थिगैनो गेलेबाय जोबनायनि उनाव देरहाबाबो खाना जाबाय नांबाय बेयाव गैया जानो हागौ जेनबाबो खाना जायो जोङो दुखुजों जायो ना मायो मिथिया बथलनि जायगायाव ड्राग्सनि जायगायाव खेला गेलेगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन बा जाय इयुन जोलै फैगासिनो दङ बिनि जायगायाव खोलोम आरो बहि थानांगोन खाथा आरो पेन खेला गेलेनायाव बबेयाव गोरोन्थि जाखो लिरनांगोन खेला गेलेनायाव बबेयाव मोजां जाखो लिरनांगोन बबेयाव गोरोन्थि जायो बेखौ बासिनानै दिहुनथारनानै बेखौ बोरैहाय मोजां खालामनो हागोन बैखौ जोङो सलुसनखौ नागिरनांगोन दा गोबां सिगाङाव माराथनायाबो बुंदों होननानै बुंदों बा गुबुन जों नुबोदों बिराद मोजां गेलेगिरि जाय जालांदों गेलेखांनायनि उनावबो जानाय लोंनायाथ' बादो दा गोबां बाथ्रा बुंला बयनिसिमबो खनसे साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो रेफ्रि बिथांमोन दङ बिथांमोना जाहाथे मोजाङै बिथांमोननि खामानिखौ मोजाङै मावलांनो हायो बिनि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबगोन आरो जाय गेलेगिरि बिथांमोन दङ टिम मोननै बिथांमोना जाहाथे मोजां खेला मोजाङै गेम गेलेनो हागोन बेखौ आङो मिजिंथिबाय आरो बेखिनि बुंनानै आंनि जि फंनैसो बुंनाय बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।